खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो YouTube चेनेल सोरजि दा क्रिएटिविटीआव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै आङो दायो मोनसे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननो फोरमायथिना होनो आवगायनाय जादों। निउस आपडेटआनो जाहैबाय थांनाय 9 जुलाइ खालि दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनायाव बर'नि गासै माहारियारि आफाद नङै आरो राजनिति आफादफोरखौ लानानै मोनसे गोजौ थाखोनि सावरायलायनाय जादोंमोन। बे सावरायलायनायखौ बरमानि कलेज अडिटोरियाम हलाव लानाय जादोंमोन आरो गुबै थांखिया जाहैदों बे सावरायलायनायनि गुबै थांखियानो आसामाव भारतनि बिसायख'थि आय'गा बियाब दाफामनाय बे बियाब दाफामनायनि मोनसे ड्राफ्टिं पाब्लिश खालामनाय जादोंमोन। बे पाब्लिश खालामनायखौ जोंनि माहारियारि आफाद बा राजखान्थि आफाद बा जोंनि बर'नि गासै आफादफ्रानो गोजोननाय मोनैलाय बेनि सायाव मोनसे खौसेयै ज' सावरायलायनो होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा लिंथुमनानै सावरायनाय जादोंमोन आरो बेयावनो थांखि लानाय जादोंमोन जे मोनसे खौसेयै बिसायख'थि आय'गनिसिम मेम'रेन्डाम हरगोन बा गोसोखांथि बिलाइ हरगोन होननानै थांखि लानाय जादोंमोन। नंगौ बैखालि गुबैयै मोनथाम थांखिखौ आजावनानै लानाय जादोंमोन आरो बे मोनथाम थांखिखौनो लानानै बिसायख'थि आय'गनिसिम भारतनि बिसायख'थि आय'गनिसिम नैबे गोसोखांथि बिलाइखौ हरनाय जागोन होननानै थांखि लाखानाय जादोंमोन। बे थांखिफ्रानो जाहैबाय गिबियावनो थांखि लानाय जादोंमोन बिटिआरनि सिङावनो बा बिटिसिनि सिङावनो उदालगुरियाव मोनसे पार्लियामेन्टारि सिट एबा मोनसे लकसभा सिट मोननो थाखाय थांखि लादों एबा दाबि दैखांनो थांखि लादों। बेनि अनगायैबो नैथियाव थांखि लानाय जादोंमोन बिटिसिआव जों बयबो मिथिगौ 12निफ्राय 15थासिम एमएलए सिटखौ बारायनानै होनाय जाबाय। नाथाय बारायनानै होदोंब्लाबो एसटि रिजार्भेशननि सिटआ बारायाखै। अदेबानि सिगाङावबो मोनद'ल' एसटि रिजार्भेशनखामोन आरो दाबो बे मोनद' एसटि रिजार्भेशनखौनो बिथांमोनहा लाखिनाय जादोंमोन। दा बेखौ बारायनानै मोन 10निफ्राय 12सिमहालागै बारायनांगौ होननानै बेखौबो दाबि दैखांनो होननानै थांखि लानाय जादोंमोन आरो थामथि थांखियाव लानाय जादोंमोन दायो बिसायख'थि आय'गा बियाब दाफामनायनि मुङाव गासै आसामावनो दाब दाब जायगायाव बर' आरो ट्राइबेल मानसिफोरखौ फिसा बोफ्लेनानै गुबुन बियाबजों बेनिखौ बैयाव बेबायदि रानसारलायनानै ट्राइबेल सुबुंफोरखौ खौसे खालामाखै एबा ट्राइबेल सुबुंफोरखौ बोफ्लेजोबनाय जादों। दा बे बोफ्लेजानाय ट्राइबेल सुबुंफोरखौ ज' खालामफिननो थाखाय दाबि दैखांगोन। नंगौ बे दाबिफोरखौ लानानैनो दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायावनो गासै मोन 15था बर'नि आफादफोरा नैबे मेम'रेन्डामखौ हैनाय जाबाय होननानै जों मिथिनो मोनबाय नुनो मोनबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां आफादगिरिया बेनि सोमोन्दै जोंनो खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होबाय। दायो नोंथांमोननो भिडिअखौ लाबोगोन, नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया मेम'रेन्डामखौ होखांनायनि उनाव मेम'रेन्डामखौ गुबैयै स्टेट इलेक्शन कमिशननि थ्रुयै बा स्टेट इलेक्शन कमिशननि गेजेरजों भारतनि बिसायख'थि आय'गनिसिम दैथायहरनाय जागोन। ओंखायनो गुवाहाटीयाव थानाय आसामनि बिसायख'थि आय'गनि गेजेरजोंनो मेम'रेन्डामखौ होनाय जाबाय आरो लोगोसे बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'आ फोरमायबावनाय बायदिब्ला बे गोसोखांथि बिलाइखौ गांसे कपि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानोबो होदों होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होदों। स' नोंथांमोना भिडिअखौ नायदो, भिडिअखौ नायबानो नोंथांमोना क्लियारलि बुजिनो हागोन। नोंथांमोना बिसायख'थि आय'गनो दिनै नैबे मेम'रेन्डाम साबमिट खालामबाय। मा थांखि लानानै नोंथांमोना बे मेम'रेन्डाम साबमिट खालामबाय? दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद, आइजो अनसाय आफाद, हारिमु आफाद आरो बर'नि गासै जिखिनि माहारियारि आफाद दङ बर' संगठन आरो लोगोसेनो थांनाय 9 जुलाइआव बरमा कलेजनि अडिटोरियामाव बे सावरायनायाव बर'नि गासै माहारियारि आफादजों लोगोसे राजखान्थियारि हान्जा बिटिआरनि मोननै हान्जाया बाहागो लाफैदों। प्राय 15 दल संगठननि मोनसे जइन्ट इनिसियेटिभआव भारतनि बिसायख'थि आय'गनो आसामनि चिफ इलेक्टरेल अफिसारनि गेजेरजों मेम'रेन्डाम हरनाय जाथों बे डिसिसना दाख्लैबावै एडप्ट जादोंमोन आरो बे सिद्धान्त बायदियैनो दिनै गासैबो बर'नि माहारियारि आफादफोरा ज' लोगो नांनानै प्राय बेयाव 35
मोनसे सोद्रोमानि जि मोनसे डेलिगेशन टीम जोङो अनुराग गयल IAS चिफ इलेक्टोरेल अफिसार अफ आसाम बेखौ जोङो लोगो हमबाय आरो बिथांनि गेजेरजों इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो राजीव कुमार चिफ इलेक्शन कमिशननो जोङो मेम'रेन्डामखौ गथायबाय आरो जोङो क्लियारलि मोनथाम बाथ्राखौ बेयाव स्पष्ट भाबै मेनसन खालामदों जे बिटिआरआव क'क्राझार ST समष्टिजों लोगोसे उदालगुरि 4 नम्बर लकसभा समष्टि दानांगौ आरो बे दाबिखौ लानानै जोङो मेम'रेन्डामखौ होदों डिफुआ कार्बि आंलं आरो डिमा हासाव मोनद' विधानसभाजों जुदि मोनसे लकसभा जानो हायोब्ला बिथांमोनाबो 6 सिडुल बिटिआरआव थानाय 6 सिडुलनि सिङाव मोनब्रै जिल्ला मोन 15 विधानसभा समष्टि मोन 9खौ क'क्राझाराव जिहेतु दाजाबबाय मोनद' आग्लायनानै थानाय उदालगुरिनि मोनब्रै आरो गरेस्वर आरो तामुलपुर बे मोनद'खौ लानानै टार्मिनास माने बेयाव समष्टि दानांगौ बे जोंनि 1 नम्बर दाबि 2 नम्बराव जाहैबाय जे 15टा विधानसभा समष्टि बिटिआरनि मोनद' रिजार्भ खालामदों STनि थाखाय जों एडिशनेलि मोनब्रै आरोबाव रिजार्भ खालामनांगौ बेनि जों दाबिखौ होदों जेरै भेरगाव गबर्धना बिजनी आरो बावखुंग्रि आरो गासै मोनजि विधानसभा समष्टिखौ रिजार्भ खालामनांगौ बे जोंनि दाबि आरो 3 नम्बर दाबिया जाबाय जे आसाम नाङै गहपुराव सथियाव ढेकियाजुलि जेरै माने नोङो डिफु लामदिं आरो टिमरिया बे समष्टिफोराव बर'फोरखौ ट्राइबेलफोरखौ सेरखाय बेरखाय खालामनाय जादों बेखौ बुफ्लेनानै माने माइनरिटि खालामनाय जादों जों डिसाइडिं फेक्टरमोन बे जों पलिटिकेलि बेयाव माइनरिटि दा बेखायनो बे जि मोनथाम दाबिखौ लानानै जों मेम'रेन्डाम होबाय आरो जोङो बिथांखौ खावलायदों जाहाथे इलेक्शन कमिशन अफ इन्डिया बे मेटारनि सायाव कनसिडार खालामो आरो जोंनि दाबिखौ मानिनानै लायो बिनि थाखाय जिखिनि स्टेट इलेक्शन कमिशननिफ्राय मेम'रेन्डाम दैथायहरनांगौ बिथांखौ जोङो खावलायदों आरो बिथांजों जोङो प्राय 15-20 मिनिट टाइम जों सावरायदों आरो बिथाङा जोंनि मिथिहोदों अनुराग गयल चिफ इलेक्टोरेल अफिसार बिथाङा जे बिथांमोननि जि मोनसे प्रप'जेल बे हिसाबै 19 तारिख जुलाइआव 6 सिडुलनि जिखिनि काउन्सिलनि एरियानि दल संगठन बा पलिटिकेल पार्टिफोरजों लोगो हमनायनि थाखाय इलेक्शन कमिशन अफ इन्डिया फैबाय थानाय 13 बा 14 तारिखआव मिडियानि गेजेरजों नटिस जारि खालामदों आरो बेबायदिनो 20-21 गुबुन डेटआव आसामनि गुबुन गुबुन ओनसोलनि थाखाय आलादा आलादा डेट फोसावगोन होननानै बिथाङा जोंनो स्पष्ट भाबै मिथिनो होदों बियो दासिमबो अफिसियेल जाथ'वाखै नाथाय बिथांनि जिखिनि कमिउनिकेशन जादों इलेक्शन कमिशन अफ इन्डियाजों बेखौ जोंनो फोरमायदों आरो बे बाथ्राखौ जों दिनै स्पष्टयै मिथिबाय आरो बे खालि मोनाबिलि 3-4 बाजियाव जुदि जोंनि टाइमिंआ जायोब्ला जोङो इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि डेलिगेशन टीमखौ स्पष्ट भाबै जोंनि बाथ्राखौ बुंगोन बर' आन्दलननि सोमावसारनायनि जारिमिन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 6 बोसोरनि बड'लेण्ड आन्दलननि जिखिनि जारिमिन PLTनि आन्दलन NDBनि हाथियार आन्दलन बे गासैबो आन्दलननि आन्दोआव राजखान्थियारि मोन्थाय संबिधानिक मोन्थाय आरो संबिधानिक भाबै जोङो जि मोनसे रैखा खबर सेफगार्ड आरो प्रटेक्शन मोननांगौ बिनि थाखायनो जों आन्दलन खालामदोंमोन सेल्फ डिटारमिनेशन गावखुंथायनि थाखाय आन्दलन खालामदोंमोन काउन्सिलखौ जोङो जेरैबायदि प्रटेक्शन होनांगौ काउन्सिलनि सेफगार्ड काउन्सिलनि सिङाव राइट्स एन्ड प्रिभिलेजखौ 6 सिडुल भारतनि संबिधाननि आन्दाराव जेरैबायदि जोङो माने सम्पूर्ण भाबै मोननांगौ एखे रोखोमैनो आसाम एसेम्बलि भारतनि पार्लियामेन्टआव जों जाहाथे सानै रिप्रेजेन्टेसन हरनो हायो आसाम विधानसभायाव जाहाथे जों 15 जननिबो बारा आरो आसामनि गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो ट्राइबेल बा बर' मानसिखौ दैथायहरनो हायो आरो बिनि गेजेरजों बर' आरो ट्राइबेलनि राइट्स आरो प्रिभिलेजनि बाथ्राखौ जोङो भारत पार्लियामेन्ट आरो आसाम विधानसभायाव पेश खालामनो हायो जोंनि राव थुनलाइ जोंनि हारिमु जोंनि थांना थानाय जोंनि जौगानाय जोंनि गासै डेभेलपमेन्ट एस्पेक्टफोरखौबो जों जाहाथे मोनफुंनो हायो बेनि जोंनि मेन आरो बर' आन्दलननि गुदियावनो राजखान्थियारि मोन्थायानो दङमोन दा जिहेतु बे मोनसे संबिधानिक प्रसेस बे जिहेतु मोनसे कनस्टिटिउसनेल प्रक्रिया आरो बेखायनो गासै दल संगठना बे प्रसेसआव जों बाहागो लादों आरो दिनै जोबथा जोंनि अक्ट'मोन आरो जोङो जोंनि हाबाफारिखौ जों मावबाय जोङो उननि समाव सावरायबावगोन गासै आफादफोरखौ लानानै आरो जों इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौ जेरैबायदि जों पेश खालामनांगौ डिमान्ड खालामनांगौ बिनि गासै हाबाफारिफोरखौ जों मावफुंगोन बेखिनिखौनो आङो फोरमायबाय गोजोन्थों माने आसाम केबिनेटनिफ्राय मोनसे डिसिसन बिसायख'थि आयगनो हरनायनि जिहेतु ओंखारदों माने बे दरंखौ भैरबकुन्द बानायनाय आरो गबर्धनाखौ मानास
जे बानायनो बिदि बायदि मोनसे ओंखारदों दा बे खेत्रआव मा बुंगोन सार? ना बे बेलायाव जोंनि स्पष्ट जे नाम सोलायनायाथ' जोंनावबो प्रप'जेलाव दङ जे गबर्धनाखौ मानास खालामनांगौ बा बिनि सायाव नायफिननांगौ आरोबाव माने माजबादखौ माने रौता खालामनांगौ दा नाथाय उदालगुरि 4 नम्बर समस्तिखौ जोङो उदालगुरि हिसाबैनो प्रप'ज खालामदों सिगांनि समावबो जों बेबायदिनो होबोदोंमोन दा दिनै आसाम केबिनेटआ बर' दल संगठननि बा माहारि आफादफोरनि जि दाबि दावा जि मोनसे गणतान्त्रिक आवाज गणतान्त्रिक जि आन्दलन जोंनि जि माने सरकारखौ नारसिननाय इलेक्सन कमिसन अफ इन्डियासिम जोंनि जि आवाज बेखौ खोब सम्भब बिथांमोना खोनासंदों आरो खोनासंनानै भैरबकुन्द नामजों बिथांमोना दरंखौ सोलायनानै होदों नाथाय नाम सोलायबानो बियो गासिबो माने जानानै फैया जोंनि दाबिया जाबाय जे क टार्मिनास मोनद' माने बिधान सभाजों मोनसे लकसभा उदालगुरि जानांगौ बेयाव दरं आरो उदालगुरि मिक्स खालामनानै 6 सिडुल नन 6 सिडुल बेखौ मिक्स खालायोबा बे जोंनि टटेल 6 सिडुलनि जि स्पिरिट बिनि जि मर्यादा बेयो भायलेसन जागोन दा बेखायनो नाम सोलायबानो सम्पुर्ण जानानै फैया बिथांमोना एसे जोंनि बाथ्राखौ खोनासंदों बिनि थाखाय धन्यबाद खिन्थु बिथांमोना बेखिनि मावनानैल' गावनि दायित्वखौ माने एंगारोबा जानाय नङा बिथांमोननि जि गुरु दायित्व जे जोंनो जे 6 सिडुलनि मर्यादा आरो सेफगार्ड प्रटेक्शनखौ होनांगौ बे खामानिखौ मावनो थाखाय आं आसाम सरकार भारत सरकारखौ आं खावलायदों।